बयलारा जोंना नै वेलकाम टू माय चैनल दैमुवारि नै जोंहा बयलार पार्टी जानो नागिरदों बिथिं दै फुदुंगासिनो थिङाबो दं नै सासेया लाजिनानै थाखुमाबाय ओमफ्राय बयलारा जोंना नै बयलारा गोदानैसै दा सनांदामोना नायलांबाय थादों जोंनि भिडिअखौ मा दालि जाबाय थानो बेदरा आयौ गोदोनाखौ दालि संलै दालि जायोबा बेदरा गोदाखांबाय जोंना आरो एसे दंबावो आमाय थुकुल आरो हिनायालाय जाफानो नागिरामोन ना मायामोन जाफानोथ' फैदोंमोन गैला ओमफ्राय बेहा मिन्थिया मालाय गावसिनि गोदाखांबाय ज' थांदोंथ' बेदर लायनो थांदों ना मादोंथाय बेदर मोनबाथाय ओंखाम होनबानोथ' जाबाय आरो माथो दंबायो नै बिखायाव ओइ बिख्लोखौ गाराखै नामा बाबा नोङो गारा जायोना आरो फैनाय लोगोफोर बेदरखौ सुखांबाय जोंना सारायखौबो जानखाबाय नै मुनजुखिलाया नै हाय होन हाय लोगोफोर बेदोंबो होन हाय दा बानलु देनोसै आं नै बेदरा जोंना बानलुखौ देखांबाय आङो ओमफ्राय दाना सामब्राम गुफुर दोनसै बिदिनो लगायनानै दोननोसै बेखौ गेब्लेयाखै नालाय गेब्लेबाय दा लोगोफोर नै सामब्रामखौ मा खुलिनो हानाय नंलालै आं सामब्रामखौ खुलिनो हरलाय लोगोफोर बिराद मोनाखाबाय कारेन्ट भारानि लाइटआबो गाज्रि जाना होबाय जोंना ओंखायनोथ' नै मबाइल सेरै सेरैसो आयौ आं संख्रिखौनो खुलिनो हाला संख्रि दैमाखौ फुनना हरलाय नलाय बेयाव संख्रि दैमाखौनो खुलिनो हाला लोगोफोर नालाय खुलिना हरगोनलाय हायाव दोननानै दैखौ फिदिंबा बे गेजेरनियाव जाला आं खुलिनो हाला थावलि मोनबाय न' आय गोलैगोन सामब्राम होबाय बेदरखौ सोंना आयौ खुन्दैया खोमसि खोमलाव जाबाय लोगोफोर मोनाबाय नालाय हाबाय नै संख्रिखौ जोंना खुलिनो लोगोफोर आरो गुफुरखौ देबावबाय बारा मेला होआसै नै गुफुरखौ दुन्दियाबो होगोन नालाय बारा मेला होबाय थाला बेखौ नै बिदिनो संगासिनो बेदरानो सेबोला मानै जाखोथाय नै बिदिनो आं एखेबारे देगासिनो बिदिनो देनायाबो जाबाय लोगोफोर बेखौ बिदिनो दोनसिगोन जोंना बेदाया साब्रैल' जों पार्टि जाग्रायाबो ओंखायनोथ' बयलारा मासेल' भिडिअ बानायबाय थानांगौ नोङो 3 केजि जोंना मबाइल चार्ज होनोसै आं दसे है थाङो मबाइल चार्ज नों सेदा होदो बेदरखौ एवगासिनो दं मोनसिगोन दसे थानानै सोलानानै सिट थाग्रोबाय नै टेस्टि नुखाबाय
Semenangi. Nay samramana samramana karen buat ke Fur जोंना बेदरा मोनबाय हायनोसै बाथोरखौबो बहायखाबायनो सनाय लोगोफोर जोंना बेदरखौबो हायखांजोब्बाय साब्रैल' जोङो पार्टि जाग्राफ्रानो जानायखौ देखायबाय थाथ'ला लोगोफोर गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै